kaplai khai bai de ana hasang mani bangoi जों आरो बोरै जों सातुं तं हाया खालायबाय जान प्रान रावै जों जोंनि राजाना जों हाजां माने बिसिंतै जों खालायबाय दाबो आरो बोसां बा जत बमा बदल खावानो थोहि आं ताखौ बगरनबो गायो तिने रेले विशेष खालायो जे महाराजानि द्रे बमा बतल होने थाङै मानजां माने बागै जोंबो खा खा जे तिने बमा बतल जत बासागै राजानि बखे खाय जोंबो बमा बतल होने एकटा रेली खालाय माने म कन्स्टिट्युएन्सि बुजागा 28 नং सिलाश्री मनोबल केन्द्र प्रार्थी दनसिन त्रिपुरारि जागाव केन्द्रनि दनसिन त्रिपुरानो कराचिनो बुरङै काप्लाय खायबाय दे